खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव माखासे मानि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदोंदि हाग्रामाया चन्दनखौनो सिनायाब्ला अब्ला रायजो राजाखौ हाग्रामा महिलारिया माबोरै सिनायनो बे गेदेर अजदखौ दैखांदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव आरो बे समाव नोंथांमोनखौ मख'नांगोन दे एबा गोसोआव फैहोनांगोन दे थांनाय गोलाव समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन अब्ला प्रमद बर'खौ एबा प्रमद बर'आ सोर आं सिनाया होनना बुंदोंमोन एबा बेफोरबायदि गोबां बर'नि दैदेनगिरि मैखोम दैदेनगिरि बिथांमोनखौ आं सिनाया होननानै बाथ्रा बुंबोदोंमोन जेराव जाय बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै बुंनांगौ जादों जेराव चन्दन ब्रह्मखौ मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा आं सिनाया सोर चन्दन ब्रह्म होननानै सोंथि खालामदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेखौनो रिजायनानै एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोंथि खालामदों एबा बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया जुदि गावनि असे लोगो जेराव बिटिआरनि एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायाव एबा गुदियाव मैखोमै खामानि मावबोनाय एबा बिथांमोननि थाखायनो बिटिआरनि चिफ जाबोनो मोननाय चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायाब्ला हाग्रामा महिलारिया अब्ला बिटिसिनि रायजो राजाखौ बोरै सिनायनो होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जेसेबां लेफ्ट राइट हेन्डनि दैदेनगिरि गिदिर दं सासेबो बिपिएफ दोलोआव थानाय नंला लोगोसे जाखिनि साफा सानै लाइमोनफोर दङ बे लाइमोनफ्राबो थाबैनो बिपिएफ नागारनानै गुबुन दोलोआव जगदान जासिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि चन्दन ब्रह्म बिथांखौ मोनसे समाव हाग्रामा महिलारिया आं सिनाय मोना होननानै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्मआ सोर चन्दन ब्रह्म होननानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे बे समाव नोंथांमोना मिथिगौदि जेब्ला सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिनि मुं फारिलाइ होनाय जादोंमोन अब्लाबो हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि चन्दन ब्रह्मखौ बिपिएफआव फैफिननो थाखाय रायज्लायनो सुबुं एबा थान्दै थिनहरदों होननानै बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदोंमोन नाथाय बेखौनो सोंथि खालामनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां समाव गोबां दैदेनगिरि बर'नि मैखोम दैदेनगिरि बिथांमोनखौ सिनाया एबा सिनायबोआ होननानै बाथ्रा बुंबोदों अब्ला रायजो राजाखौ माबोरै सिनायनो होननानै बिथाङा मोनसे सोंथि खालाम दानिया फैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माबायदि गोख्रोङै बाथ्रानि गेजेरजों खेंफोर होदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि चन्दन ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायजों गोलाव समनिफ्रायनो जड़ित जाबोनाय सासे बेक्ति आरो बिएलटिआव बिथाङा हाग्रामा महिलारिजोंनो एखेलगे सोमावसारदोंमोन जेब्ला निगसिएसन जायो सरकारजों सावरायनाय जायो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारजों सावरायनायाव बाहागो लायामोन जों मिथिगौ गेजेरल' मोखां देखायोमोन किन्तु गासैबो खामानिखौ चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो आरोबाव दङ बिथांमोननि आं मुं लाया बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो गोरोबथासिम बिथांमोना खामानि मावदोंमोन आरो गोरोबथा खालामदोंमन गोरोबथा जाखांनायनि उनाव थोंजोङै थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा सिआरआव जिरायहैदों बिनि बादै जेबो नङा दा बिनि उनावबो सरकार सामलायनाय समाव मन्त्रि जानानै एमएलए जानानै आरो आगोआव डिपुटि चिफ जानानै गोबां खामानियाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लेफ्ट राइट अरायसम चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव सासे सानै दैदेनगिरि दङ जोबोद माने गोख्रों खामानि मावग्रा बिथांमोनानो हाग्रामा महिलारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बानायदों दा बिनि उनाव बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ आं सिनाया सोर चन्दन ब्रह्म होनना बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों जे बिथांनि माथायासो माबा थिग गैयै जाखो ना बिथांनि सभाबानो बेबायदि मार दा सासे लोगो जांख्रिथायनि लोगो थैस' थांस'नि लोगो सेक्रिफाइस खालामग्रा लोगो बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि बाखि लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन
दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो आंथ' बुंनो नाजायो माने आं नागिरो जे नैबे इलेक्शननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय आरो गोदान गोदान सेंग्राफोर माबा माबि नागिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द जागोन सार आरो नोंथांखौ बुंबावनो दि बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ नाथाय रायजोनि थाखाय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों मा खालामदों बिथाङा फैलायनाङा 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय आं दिनैबो जिरायगोन दाबो जिरायगोन 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बिलाय बिथांमोना बिटिआर एकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांमोना बिथांनि गनायजों बिटिआर एकर्डआ जेबो नङा बेयाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ गोबां खामानि जादों बेखौ रायजो राजाया नुदों गोबां इनस्टिट्यूशन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा नुदों पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन दिनै बियो गैला एनडि बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय बेखौ रायजो राजाफ्रा नुदों दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगो दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो सार बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजाखौ भट होनानै बिथाङा गादियाव फैदों नाथाय बिथाङा दासिम होनो हायाखै जोङो दासिम जिखिनि साखरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै जिखिनि साख्रि होबाय कुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोन्दों आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ आइजोफोर जा हौवाफोर जा बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदों दि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदो जोङो बेरायनोसो होदो बिथांमोनखौ जोङो बेरायबा जों मोजां मोनगोन आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया गणतान्त्रिक जि आबहावा बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो इलेक्सन कमिसनाव खोन्थानो हायो आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो